Sajet जों खोनागाजे खोना बबाग्रा फाइनो अ जागाव कायसा लुकु कुथुम पान्दा खायनाय हने खोना माने नरंनि वानसुमुंगो बुसुक जरा लुकुर कुथुम लायनो हायकेबा साबो साबो नगरेंनि सपायनाय चिनी और चिनी खानानी मास गैदारिंग महाराष्ट्रनि गुवाग्रानि चिनी टारगेट 6-7,000 टारगेट खेलेजाक जों अब देमसरा कचुसरा एडिसि कन्स्टिट्युएन्सि ताई करमसरा एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि मिलिवै पालके जों अब कायसा मास गैदारिंग खाय दङ पाब्लिक नो अवेयर खायनानि जे तिप्रामथानि इम्पोर्टेन्स दङ चिनी और फाइ मानजाक फाइनाय चिनी ऑनरेबल चेयरमैन टीटीएडीसी नि ताई सीईएम ताई मिनिस्टर ऑफ स्टेट बिश्वकेतु देबबर्मा ताई गोबांमा इलेक्टेड मेम्बार्स दङ आं दंनाय चिनी ऑनरेबल एमडीसी धीरेन्द्र दंनाय ताई चिनी दाहंस दंनाय ताई गोबांमा अब हायके इलेक्टेड नन इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव जरा तिप्रामथानि दंनाय द खाना फाइ सफैनो छाता बक्सक जरा सामुंग दक बुसुक जरा आगदायखा सामुं अलरेडी 80% कमप्लीट नुगुइ मानखाना दाबो फाइनल टाच करना दंखौ ओंखाय जे नामनि जों जथेस्थ नाय दङ सिकिउरिटी मेजर्स भलन्टियार्स ओंखाय फिल्ड बाहायके खायनाय खाना बाहायके गोजान गोजान खायो जों प्रग्राम बायदि माने आबो निचों एरेन्जमेन्ट ना हालाय दं